नों बायदि आखायाव गांलाब थानाय जोहोलावखौसो आंनो नांगौ। देलायनाय मुवा, गाननाय सि जोम सानफ्रोमबो सोलायबाय थानो गोसो जायो। बैसोगोरायानो जाथों, थेवब्लाबो नों नङाब्ला आं बे उजिगासेयाव फिसायखौनो जवा। 1 2 3 4 5 6 आच्छा नाबाथि आं बादि बेंग्रा साख्रि बाख्रि गैयै सेंग्राखौ मानो फसायखो? नों साननाय बायदि बिसोर लांगाब साननो हायाना, ओंखायनो आदा बेंग्रा नोंखौल' नांगौ आंनो। नोंगौ आगै, बिरख'नाय बादाम बेगर, न' बिदिब्ला लादो। आदा बेंग्रा नों जोबोर मोजां। लोगोफोर नों खुसिब्लानो बयबो खुसि आय' होनब्लासो न'खराव सोरां फैयो।